आदा आंखौ हाबा लादो बिनिथा बर'आ होनदों नोंखौ हाबा लानाय माने सानफ्रामबो नांलायनाय जानाय नोङो आंखौ कमेन्टआवनो एफा गाज्रि गाज्रि रायबा हाबा जाबा माबादि रायबावो नोङो स' दायो मेहेरदाया लाइभ होगासिनो बेनि साइडआव आं साइडआव दंफैथ'योमोन दसे लाइभआवनो बिदि रायबाय माथो सोर बिनिथा बेलाय मानो गाज्रि गाज्रि कमेन्ट खालामनांगौ असयब खिनाय साराखौ खाथियावबा बाहेर देग्लिनानै जानाय आं बिनिथा लांजोबगोन बिनिथा सेंग्राखौ सिख्लाखौ मिथिया आं बिदि जानानै फ्लाइओभाराव फैबा आपडेट हर येस थांगोन जों बावदों दाखाल मावै थांनायालाय फ्लाइओभाराव मैयामोन ना मैया जोङो हर बिदिं जालालै आं मानसिजों गोलोमसो गारबाय आं लाइफआवनो फाग्ला फाग्ला मैया हराव जोङो फ्लाइओभार थांनानै फैदोंमोन मोना 7टासो जादोंमोन नामा टाइमा बे समाव जों फ्लाइओभार थांनानै फैदोंमोन बेनिफ्राय बे रुमनिफ्राय नै सेंग्रा मानसि नालाय जानला मोनला उन्दुनानै सिखारजोबदों दासो लाइभ होगासिनो दं सासे नैबे जाय बाहेरनि भिउ बे Yes, नै बिथाङाबो ब्लग होगासिनो औ हेलौ होबाय था कन्टिनिउ बेखौ आं ब्लगाव आपल'ड खालामनानै होगोन आङो Yes guys yes नों बबेनि आदा आङो ना एक्सट्रा इउटुबारा खारगोन नंनि गाइस बिनिथा बर' आंनि बिएफसो बे आंनि बिएफसो अ माय गड बिनिथाया आंनि गार्लफ्रेन्ड जाबाय रायजानानै गार्लफ्रेन्ड जाबावबाय बिनिथाया माने गेमसि फिसाय साला अमा राजा फुंबिलि ब्रह्म मानो बिदि होनो फाग्ला हाबा जाबासो गेमसि फिसाय जायो दा आलु हायेन बर' अफिसियेल ओइ आदा नोंनि गाराङा मोजां जाबाय ना औ जाबाय मोनायाव बिराद मुलि जादों मुलियाबो ओरैबादि डेन्जारखा खिनाय जाखादों गुग्रुब गाग्राब बुंखादों खिनाया फाग्लासो हामा आगै दा सिख्लाफ्रा खारफाजोबगोन साबस्क्राइब बानायना होबाय मोनथाम आदा सना थेंक इउ स' माच ट्रिपल एक्स नामाबो ट्रिपल एक्स व्हाट द आननेसेसारि नेम आदा आंखौ हाबा लादो बिनिथा बर'आ होनदों नोंखौ हाबा लानाय माने सानफ्रामबो नांलायनाय जानाय नोङो आंखौ कमेन्टआवनो एफा गाज्रि गाज्रि रायबा हाबा जाबा माबादि रायबावो नोङो Oh my god बिनिथा मा हाबा लानाय खामान जायनो 1k खालामगोन बेनो 10 थाखा हरगोन आं दानो जायनो 1k लाइक जागोन बेनो 10 थाखा जिराला हरगोन जिरालाखौसो मिनिथाव खालै आदा नों जाहिद का थेंक इउ स' माच थ' दायो आङो साहा बागाननि गेजेराव मोनफैदों दै गासैबो साहा बागान बेनिफ्राय आङो दा ढेकियाजुलि सौफैनानै दं आरो आंजों स्पेसियेल नै बे जाय दं मेहेरदा माने वेलकाम ना थेंक इउ वेलकाम टू ढेकियाजुलि सनितपुर डिस्ट्रिक्ट गोलैना बे औ स' आङो न'निफ्राय फैनाया फुङावनो फैदोंमोन खिन्थु एसे गोबाव जाबाय दा 1टा जाबाय नामाथाय 6 घन्टा गारि गाखोबाय आङो आरो लोगोसे दा नै मेहेरदाजों मेजाय फैगासिनो दंना आरो बेयावबो खमसे खम आधा घन्टा जाबाय नामा बारा गोजान गैला होननानै बुंदों जायगाखौ मोनबायानो ना मा गामि मोनथाय मेहेरदा बियो बागान गेजेरावनो दङ मनमहलनि बागानाव ओमफ्राय दायो जों 5 मिनिट लाबावगोन आरो मा गामि मोनलाय जोंनाथ' दा थाराय मना सेन्टारावसो थांनांसिगोन थाराय मना सेन्टार थारायबारि मना सेन्टाराव लांसिगोन जोंनि न'आव फार्स्ट टाइम जोंनि गामिखौनो एसे देखायना होनोसै दाउ खिबुजों जाहोनांगोन दाउ खिबु जानांगोन नासो संदों दा नासो
दायो गाबोन फुल जालांगोन गाबोन नाजों जोगोनारजों जाखायो दा औ। लागाव स' दायो आङो बङाइगाव सफैबाय बेनिफ्राय बे जायगानिफ्राय थांबाय थादों हा Dari situ sih. Nah, sing raga जोंगोनबो. Salaलै जों नै नेटानो थांना होबाय. स' दायो लास्ट थांनायनि माने जों दिनै सानसे बेरायबाय माने जोंथ' बे जायगायाव सिनाया नालाय ओमफ्राय आदा मेंग' दं बिसोरो जोंखौ लांबाय आरो बे जाय आब' एमि दं सानसे दहाय लाइफआव फैदोंमोन मेहेरदानि बेनिफ्राय जोंथ' सिनाया नालाय गासैबो बेयाव माने बङाइगावखौ गासैबो बेरायहोजोब्बाय आरो हाग्रामा ब्रिज नामा आंथ' नुहैयाखैमोन नालाय सानसेबो स' आरो सिङाव मेहेरदा दं जों थांदोंसै दा आब' एमिखौ न'आव गालांनानै बेनिफ्राय जों डाइरेक्ट जों थानाय जायगायाव दा थांसिगोन आरोना Ini free जाथ'ला नामा? नाजा अके अबेयाव लाखिनांगौ? नै बड'लेण्ड इउनिभारसिटि मोनबाय नै औ स' दायो आङो क'क्राझार सफैबाय जोबोर गोबाव जाबाय माने आङो हरावसो सफैदों क'क्राझाराव माने आं जायगाखौबो सिनायदिया मानोना खोमसि नालाय गासिबो बिशाल हा बिशाल अ बे बिशाल ना औ बेनिफ्राय जोंनि नोंथांमोना मिथिखायो जानांगौ बड'लेण्ड रादाब जोंनि मोनसे निउस दं बर'नि स' बे खाथियावनो दंथारो आं दासो नुनानै फैदोंमोन आं माने बेयाव दा आङो प्रकाश दाखौ नेगासिनो दं दसे उनाव प्रकाश दाया फैसिगोन बेनिफ्राय थांदोंसै सफैबायानो नामा सरप्राइज सरप्राइज बारे खालामदोनसै आङो दा बेखौ लाबाय इसेबाबो लाबोबाय नै दायो जोङो आदा प्रकाश आरो मेहेरदाजों बेजाय र' आं देखायनि मा दं बेयाव ब्लार जायाखै माथो जादों माथो बेयो जोंनि बर'नि पर्टेल चेनेल बड'लेण्ड रादाब चेनेलखौथ' नोंथांमोना मिथिखायो स' बेयो बड'लेण्ड रादाबनि मामोनलाय बेयो बड'लेण्ड रादाबनि अफिस जोंनि बर'नि निउस चेनेल सक्तिमान ओइ बिल' रोंबावो माला खोनाया बेफोरबायदि खिन्थु लाजिनोसो गारो दाना